जों दिनै बिसास खायनाय सिनि थेलाखौ बिसिबां दिनै 3 तारिख 2 मास 2023 और थेलाखौ बिसिबां दिनै BJP जों मिटिं खायमानि अबनो सिंब्लेक जाजालिया तांनि जाजालिया मला BJP जों दिनै सिन तिब्रामो थांबरनो लालमो थांनाय होनो और लालमो थांमान बागै सिंब्लेक जाजागिया आबनि बागै जों सिनि BJP नि जे और बाचनै थानाय सिनि कैंडिडेट सिनि 3 मासनि मन्त्रि सिनि रामपद जमतिया बनां बरम रुबो हापनां जे सिनि तिब्रामो थानि बरनो जत तिब्रामो थां बरतन बे लालमो थांनाय माने आबनो बेलाय केना आं जाजागिया आबनि बागै सिंतिनि बन फीडबैक रनि बागै सिंतिनि थेलगु बाजार जमाय खायनाय सिंतिनि और जतन रामपदनो काइसेपन बुसकानि 2016 काइसेपन बुट दिया नै जों जतन जलि लायनाय बन बुट दिया नै सिंतिनि बाजाराव जों जे रिमा खायका आबनि बागै आं ताखुबु क्रंनो बागचारो सिनि तिब्रामो था कुनदिनो लालमो थांनिया जों तिब्रामो था तिब्रामो थानो जों बुबाग्रनि तिगुलजा बरक जों बुबाग्रनि बिसिंतै जों फाइट खायनाय सिनि बुसकानि गेटा टिप्लेन सिनि बुबाग्रनि बिसिंतै जों गेटा टिप्लेन आदै खायनाय ताइ बिसिया ताइ तिनि तिनटार खाय तंका ताइ मात्र 14 दिन तंसिबो और 13-14 दिन तंसिबो अब बिसिङावनो जों गेटा टिप्लेन सिंजासको मान्दाय अबनि बागैनो जों तिनि अब एलाकानि बरनो ताइ अमेदे पार्सनल जे नायतोना रनो आं सानान मुचुंगो सिनि तिब्रामो थारो केबल लालमो थांनि काके जों अबनो बागै जों मा बास लानि हायछि जों कुन लालमो थांगिनिया तिब्रामो था जों खायमाने तिब्रामो था जों तंनाय अबनि बागैनो आं तिनि सिनि बिसिबो जेमन महायनि थाका नेक्स्ट टाइम जों महायगन सुजुरिया ताइ आं किस्तकक सामने अरन पारका सिन मेडे रनो बागैनो हामबाय प्रेस मिडिया रनो ताइ जतर खायमान जाखायनाय बरंनो जतनो ककथाय जाबाय हामबाय जों दिनै मिथिनायाव थेलापुं बाजारा BJP जों बाजार सभा खायता बरक तो आबो गणतन्त्रनि अनुसारे बाजार सभा जत पार्टीनो खायमान हायपनो कायसा निन्दाखाय सामने आबो बेलायके जों जाजागलिया जिनि बुआग्रानि आइडियोलॉजी खा बेपां टंसां साखा बरबनि सनो हामजागनानि सिख्रेङो जों आमतै हामिया ककथाय रनो खनायमिया हामनाय ककथाय जदि खनाके जों लगलगने प्रतिबाद माखने तामने नि बरक तिनि बुरिचिनि DWF संनो बुमा बदल रखा जाय आमतै हाय खुक हामिया खुक सित्रा बुट बरंमनि सनि थाने काहाम बासन बायसि नादि काहाम बासन बायसि आदाय खायदि अमाय खुक सित्राना जों गथक जायगा जों गुबै लामा बायसि हिमनाय गुबै तंमुं बायसि तंनाय जों आमतै खुक सित्रा रनो खनायमिया कगुन दङ वानसाबा साबाय धर्म आगे जय धर्म परे जय न जिनि धर्मनि बरक जिनि पार्टी धर्म दङ जों पार्टी गोबलायनाय जिनि पार्टी त्रिपुराव फाइ दङ ताबो बुआग्राम है सब कुछ मुमकिन है बुआग्रा के जय हामबाय बुकसंनो ताइ मीडिया पर्सन रनो हामबाय मारिवो ताम माले जों तिनि और तामनि बागै कुथुम लायखा माले सिनि BJP रो फाइ और बरक बाजार सभा खायका बरक टाइम न नाहिनिया खायै बरक 5टा जरासि टाइम दं माने बरक तिनि हाय जराव बरक 6टा कालांखा आबनि बागै जों अमनो प्रतिबाद खायो हानि बागै जों बरनो जे रूल एंड रेगुलेशन जे इंडिया गवर्नमेंट रूल एंड रेगुलेशंस ना माने आमनो बरक मानिया आबनि बागै जों तिनि हाय रैली हिमने नांखा ताइ बरक BJP रो बरक सावो बेलाय जुमला बाजी जिनि ट्राइबल रनो जिनि बुकुमबारा रनो बेलायनो थंका थांनाय रगो जों जतन साइमानो हायसे जनो चाकरि माया दैरिनाय दैमाया सामुरिनाय सामुमाया अमाहायके जों पूरा थंजा काहायसे आबनि बागै जों प्रतिबाद खायो ओ जे BJP तिनि सिनि रामपद और बाजार सभा खाय थांमाने जों आबो जत पाब्लिक रंनो साना मुसुङो बकक साइ थांमाने अबो बेपांनि बाजे आबनि बागै पाब्लिक रक ताबो हुचियार तंदे जों हुचियार खाय तंना नांनाय आसो सावैना आनि कम थाका जतनो खुलुमबायखा